खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोनजों आं दिनै बे भिडिअ सावरायनो नागिरदों खोन्दो 2 एसिड खारदै आरो संख्रिनि गोनां इम्पर्टेन्ट MCQफोर आरो जायफोर फरायसा बिथांमोना फैबाय थानाय 2024 मायथाइयाव HSLC आनजादाव जिरायगोन बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोर इम्पर्टेन्ट जागोन। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो भिडिअआव होनाय जायफोर MCQ होदों बेखौ नोंथांमोना गावबा गावनि बहियाव लिरनानै लानो हागोन। स' फरायसा लोगो नोंथांमोन भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जागायनोसै। दा बेवहाय गिबियावनो नोंथांमोना नुनो मोनदों मा कन्टेन्ट थागोन बे भिडिअनि सिङाव। थामहिनबा बे भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन टेक्स्ट बुकनि MCQ थागोन जा नोंथांमोननि बे फरा बेयाव थानाय MCQखौबो बेयाव होफानाय जादों। बेनि अनगायैबो बेवहाय लास्ट इयार कुइसन पेपारनि MCQफोर होनाय दङ आरो बिदिनो इम्पर्टेन्ट MCQफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों जोङो सावरायनाय जागोन। दा गिबियावनो फरायसा बिथांमोना नुनो मोनदों बेवहाय 1 नम्बर सोंथियाव मोनसे गलिलावा गोजा लिटमासखौ निला खालामदों बेनि pH माना जानो हागौ। बेवहाय नुदों नोंथांमोना नैयाव मा मायथाइयाव बे सोंथिया फैदोंमोन HSLC 2016, 2018 आरो 2022 मायथाइयाव फैदोंमोन आरो बे जा 1 नम्बरनि सोंथि बे 1 नम्बरनि सोंथिया नोंथांमोननि फरा बिजाबाव दंखायो। दा बेनि राइट एन्सारा जागोन नैबे 10आ जागोन। 10आ जाहैबाय राइट एन्सार। नोंथांमोना फराखौ मोजाङै नायना लाब्लानो जाबाय जे जोङो जायखिजाया MCQनि सोंथिखौ हानो थाखाय सोंथिनि एन्सारखौ हानो थाखाय गिबियावनो फरानि कनसेप्टफोरा क्लियार जानांगोन अब्लानो MCQखौ नोंथांमोना गोरलै खालामनांगोन। दा बेखायनो आङो डाइरेक्टलि बेवहाय नैबे भिडिअनि गेजेरजों अनलि आङो MCQखौल'सो होनो नागिरदों। बेखौ जुदि सावरायबाय थायोब्ला भिडिअआ गोबां गोलाव जागोन। आं बेखायनो डाइरेक्ट बिनि फिननायखौल'सो बेबायदि दिन्थिनो नागिरदों नोंथांमोननो। आरो नोंथांमोना जुदि बुजिमोननायाव माबाफोर जुदि उसुबिदा दंब्ला नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव हरनो नाजाब्लानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 2आ फैबाय। दा बेवहाय कुइसन नम्बर 2आ बेयो फैदोंमोन नोंथांमोननि HSLC 2019 and 15 आरो बेवहाय मोनसे गलिलावाव गावस्रानाय दावदैनि बिखुंजों फिनजाथाय जानानै मोनसे गेस होयो जाय सुनैनि दैखौ गाइखेर बायदि खालामो आरो बेनि राइट एन्सारा जागोन नैबे हाइड्र'क्लरिक एसिड HCl बेयो जायो। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 3। कुइसन नम्बर 3आ बेवहाय दङ 10 मिलिलिटारनि HCl गलिलावा 10 मिलिलिटार NaOH सडियाम हाइड्रक्साइड गलिलावखौ आबुङै मदला जाहोयो। जों 20 मिलिलिटार सडियाम हाइड्रक्साइडनि एखे गलिलावखौनो लायोब्ला बेखौ मदला खालामनो थाखाय गोनांथि जानाय HSLC गलिलावनि बिबाङा जागोन। थ' बिनि एन्सारा जागोन नैबे अप्सन डिआ जागोन। नोंथांमोना बेफोर MCQखौ हायोब्ला मुखस्थ' खालामनायानो साबसिन जागोन। बेखौ गोसोआव लाखिनो नाजा आरो बुजि मोननो हायोब्लाथ' साबसिन जागोन। बेनिफ्राय आरो बुजि मोननायाव जुदि उसुबिदा जायोब्ला नोंथांमोना MCQफोरखौ मोजाङै गोसोआव लाखिनो नाजा। बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया फैबाय 4 नम्बर सोंथि। दा बे 4 नम्बर सोंथियाव मा दङ गाहायनि माबे रोखोमनि मुलिखौ दोगोन जायखौ होनो थाखाय बाहायनाय जायो। बे जाहैबाय 2017 मायथाइयाव फैदोंमोन आरो बेनि राइट एन्सारा जागोन नैबे एसिड होबथाग्रा अप्सन सिआ जायो। एसिड होबथाग्राखौ जोङो जोंनि मुलिनि हमना ला माबा मोनसे जोंनो दोगोन जायो बेबायदि उदैनि माबाफोर प्रब्लेमजों जोङो भुगिनो गोनां जायोब्ला जों एसिड होबथाग्राखौ बाहायनो हायो आरो बेखौ बाहायब्लानो जोङो बे दोगोन जायै प्रब्लेमनिफ्राय जोङो गावखौनो फाहामना लानो हायो। बेनिफ्राय नेक्स्ट 5 नम्बर सोंथिया मा सोंदों बेवहाय। दा बेवहाय 5 नम्बर सोंथियाव नोंथांमोना नुनो मोनदों जामु दोनग्रा आइजेंफोराव टिननि थोरफो होनाय जायो आरो जिंनि थोरफो होनाय जाया मानोनानि उनाव मा जागोन बेनि एन्सारा। स' मानि थाखाय जोङो जिंनि थोरफोखौ होनाय जाया नाथाय टिननि थोरफोखौ होनाय जायो आरो बेयो HSLC 2018 आव फैदोंमोन आरो बेनि जा राइट एन्सार बे राइट एन्सारा जाहैगोन बेनिया। स' अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन नैबे अप्सन सिआ जागोन जिंगा टिननिख्रुइ सांग्रांसिन। बेनि थाखायनो जिंगा टिननिख्रुइ सांग्रांसिन जानायनि थाखायनो जामु दोनग्रा आइजेंफोराव टिननि थोरफो होनाय जायो नाथाय जिंनि थोरफो होनाय जाया। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बारा दङ 6 नम्बर। दा 6 नम्बराव नोंथांमोना नुनो मोनदों बे 2023 मायथाइयाव फैदोंमोन आरो बे सोंथियाव मा दङ गाहायनि माबे खौसेखौ सदा एसिड अर खोमोरग्रा जुन्थियाव बाहायनाय जायो। बेनि राइट एन्सारा जाहैबाय नैबे सडियाम हाइड्रजेन कार्बनेट बेखौ लिरनांगोन।
बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 7 बेवहाय मा सोंदों मा जायो जेब्ला गुरै हाइड्रक्लरिक एसिडखौ आयरन फिथराव होदेरो स' बेनि राइट एन्सारा जागोन नैबे अप्शन ए बेखौ नोंथांमोना होबानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया फैबाय बेनिफ्राय बेवहाय दङ 8 नाम्बारा गाहायनि बबे दिन्थिसारग्राया एसिड खारदै दिन्थिसारग्रा नङा बेनि राइट एन्सारा जागोन भेनिला बेनिफ्राय नेक्स्ट 9 नाम्बार कुइसना दङ बान्दानि दोगोन जानाय हेफाजाब होग्रा दैलाव एसिडा जाहैबाय बेनि दैलाव एसिडा जाबाय जोंनि बान्दाराव थानाय दोगोन जानो बे हेफाजाब होयो बे एसिडा स' बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ बे जाहैबाय हाइड्रक्लरिक एसिड बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 10 आं थाब फोजोबनो सानदों मानोना बेवहाय गासै 30+ MCQ दङ दा 30+खौ गासैखौबो एक्सप्लेन खालामजोबनांगौब्ला गोबां भिडिअ गोलाव जायो बेखायनो नोंथांमोना आङो राइट अप्शनखौल'सो बुंनानै होनो सानबाय बेनिफ्राय दा बेवहाय 10 नाम्बाराव दङ गाहायनि बबे मोनसेया मोनामथाय दिन्थिसारग्रा बेनि राइट एन्सारा जागोन भेनिला बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 11 आव दङ बिजिरख'आरि दिन्थिसारग्रानि बिदिन्थिया जाहैबाय बेयो जाहैगोन नोंथांमोननि राइट एन्सारा जागोन बेनि राइट एन्सारा जाबाय नैबे मिथाइल लरेन्सआ जाबाय बिजिरख'आरि दिन्थिसारग्रा ओंथिया बानायनाय दिन्थिसारग्रा आरो गुबुन फारसेथिं भेनिला नैबे लिटमास बेफोर गासैबो मा दङ बेफोर मिथिंगायारि दिन्थिसारग्रायाव गोग्लैयो बेनिफ्राय नेक्स्ट 12 नाम्बाराव दङ बेवहाय 12 नाम्बारा मा सोंदों एसिडआव गोजा आरो खारदैयाव गोमो गाब दिन्थिसारग्राया जाहैबाय नैबे मिथाइल लरेन्सआ जागोन बेनिफ्राय एसिटिक एसिडनि रासायनारि फर्मुलाया जाहैबाय नैबे जाहैगोन CH3COOH बे जाबाय एसिटिक एसिडनि फर्मुला बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया जाहैबाय 14 नाम्बार बेवहाय 14 नाम्बाराव सोंदों एसिडआ खारदैजों फिनजाथाय जायोब्ला गाहायनि बबे मुवाया सोमजियो दा एसिड आरो खारदैजों फिनजाथाय जायोब्ला नैबे जाहैगोन अप्शन ए संख्रि आरो दै बेनिफ्राय नेक्स्ट 15 नाम्बार सोंथिया जाहैबाय गाहायनि बबे गलिलावनि गेजेरजों मोब्लिब दैदेनगोन बेनि राइट एन्सारा जागोन नैबे हाइड्रजेन सालफेट बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 16 दा कुइसन नम्बर 16 आव मा दङ बेवहाय कुइसन नम्बर 16 आव सोंदों दद्र गलिलावनि pH माना बेसेबां दद्र गलिलाव माने जोङो pH स्केलखौ नोंथांमोना मिथिखायो 1 निफ्राय बे 1 निफ्राय बेसिमहालागै थागोन 14 आरो नैबे गेजेराव 7 जाहैबाय pH नि गेजेराव थानाय बे 7खौनो जोङो दद्र बुंनाय जायो अब्ला अप्शन 7 नि सिया जागोन बेनिफ्राय 17 नाम्बाराव मा सोंदों 17 नाम्बाराव बेवहाय मोस्रोमनि खिस्लाङाव थानाय एसिडा जाबाय बे जाहैबाय मिथानइक एसिड बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 18 बे कुइसन नम्बर 18 आव मा दङ बेकिं सदानि रासायनारि फर्मुलाया जाहैबाय नैबे ए नाम्बार अप्शना जाहैगोन सडियाम हाइड्रजेन कार्बनेट बेनिफ्राय शुक्र ग्रहनि बारमण्डला बबे एसिडजों दाजानाय शुक्र ग्रहआव मा एसिड दङ बे अप्शन बि आ जायो सालफिउरिक एसिडा जायो बेनिफ्राय नेक्स्ट 20 नाम्बारा जाहैबाय धातुनि कार्बनेट आरो हाइड्रजेन कार्बनेटफोरा एसिडजों फिनजाथाय जानानै सोमजियो स' बेबो बिजाबावनो दंखायो गासैबो बिजाबनिफ्रायनो होनाय बिजाबनि लेसनखौ नोंथांमोना मोजाङै नायोब्ला मोनगोन बेफोरनि एन्सारफोरखौ दा बेनि राइट एन्सारा जागोन नैबे अप्शन सि संख्रि कार्बन डाइ अक्साइड आरो दै सोमजियो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय 21 नाम्बार सडियाम जिंकेटनि रासायनारि फर्मुलाया नैबे अप्शन ए आ जायो बेयो सडियाम जिंकेटनि रासायनारि फर्मुला बेनिफ्राय 22 नाम्बाराव मा सोंदों गाहायनि बबेया मिथिंगायारि दिन्थिसारग्रा नङा नैबे फेनोल्फथालिन बे फेनोल्फथालिनआ जाहैबाय मिथिंगायारि दिन्थिसारग्रा नङा गुबुन फारसेथिं लिटमास हालदै भेनिला बेफोर गासैबो मिथिंगायारि दिन्थिसारग्रायाव गोग्लैयो बेनिफ्राय 23 मा सोंदों ब्लिचिं पाउडारनि रासायनारि मुङा मा ब्लिचिं पाउडारनि रासायनारि मुङा जाहैबाय केलसियाम हाइप'क्लराइड बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय 24 बे 24 आव मा सोंदों भिनेगाराव थानाय एसिडा जाबाय भिनेगाराव मा एसिड थायो बे जाहैबाय एसिटिक एसिड नोंथांमोननि बे चेप्टारथ' मोनसे एसिडनि टेबोल दङ बबेयाव मा एसिड थायो बेखौ नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय खमलायाव नारें खमलायाव मा एसिड थायो मोस्रोमनि खिस्लाङाव मा एसिड थायो बेवहायनो दङ बे भिनेगारा मा एसिड थायो बेखौ नोंथांमोना बिजाबाव थांनानै चेक खालाम बेनिफ्राय नेक्स्टआव 25 नाम्बार बे 25 मा सोंदों एसिडआव फेनोल्फथालिननि गाबा माबायदि जायो एसिडआव फेनोल्फथालिननि गाबा बे जायो गाब गैयै जागोन अप्शन डि बेनिफ्राय नैबे बे इम्पर्टेन्ट कुइसन थैनि pH माना बेसेबां थैनि pH माना जाहैबाय 7.4 बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय गोसोआव लाखिनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय 27 नाम्बाराव सोंदों बेवहाय
सडियाम हाइड्रक्साइडनि सरासनस्रा मुङा मा? सडियाम हाइड्रक्साइडनि सरासनस्रा मुङा जाबाय कस्टिक सदा। बेनिफ्राय नेक्स्ट 28 नाम्बाराव सोंदों बेवहाय CaOCl2 नि साधारन मुङा मा? बेखौ जोङो मा होनना मिथिनो हायो? ब्लिचिं पाउडार होननानै मिथिनो हायो। बेनिफ्राय नैयाव 29 नाम्बाराव सोंदों हाथाइ मिन माजों दाजानाय? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन C केलसियाम फसफेट जायो। बेनिफ्राय नेक्स्ट 30 नाम्बाराव फैबाय। 30 नाम्बाराव मा दङ? खमलायाव थानाय एसिडा जाहैबाय साइट्रिक एसिड, अप्शन B आ कारेक्ट। बेनिफ्राय 31 जाहैबाय गाहाय हरनायफोरनि गेजेराव बबेया खाब्रां एसिड? खाब्रां एसिडफोरनि मादाव नैबे ए आ जाहैगोन साइट्रिक एसिड, अप्शन ए आ कारेक्ट जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट 32 मा दङ? दैलाव HCl गलिलाव निला लिटमास होदेरोब्ला लिटमासनि गाबा जागोन गोजा। जोङो बे लेसननि स्टार्टिंआवनो नोंथांमोना मोनखादों बेखौ जे निला लिटमासखौ जेब्ला जों एसिडआव होनाय जायो अब्ला मा सोमजियो? गोजा सोमजियो। आरो गोजा लिटमास पेपारखौ जेब्ला जोङो खारदैयाव होयो अब्ला मा सोमजिगोन? बेनि उल्था सोमजिगोन आरो जोङो निला बुंनो हायो। दा बे रोखोमनि जायोमोन। दा अब्ला नैबेनि एन्सारा जागोन गोजा जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय 33 मा दङ? सडियाम हाइड्रक्साइडनि गलिलावाव जिंकनि थुख्रा होदेरोब्ला मा गेस सोमजियो? दा बे जाहैगोन अप्शन C हाइड्रजेन गेस सोमजियो। बेनिफ्राय नेक्स्ट सोंथिया फैबाय 34 बेवहाय सुनै दैनि गेजेरजों गोबाव सम कार्बन डाइ अक्साइड गेस थाङोब्ला संख्रिनि गुफुर गोदि जयो आरो लोगोसे देस सोमजियो। मा सोमजिगोन? नैबे दै सोमजिगोन। बे लांदां जायगायाव दैखौ लिरनो नांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट 35 मा सोंदों? दा बे 35 जाहैबाय गाहायनि माबाया खारदै नङा? खारदै नङिखौ सोंदों। दा बेनि राइट एन्सारा जागोन नैबे फार्स्टनि अप्शन ए आ जाहैगोन C2H5OH। बेनि मुङा मा? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो। बेनिफ्राय 36 नाम्बाराव सोंदों खारदैफोरा जाहैबाय खारदै जेराव बेयो दैयाव गलियो। बेयो दैयाव गलियो। बे जाहैगोन अप्शन C आ जागोन राइट एन्सार। बेनिफ्राय 37 दङ बेवहाय सुनैनि दैयाव क्ल'रिना फिनजाथाय जायोब्ला देस सोमजियो। सुनैनि दैयाव क्ल'रिना फिनजाथाय जायोब्ला ब्लिचिं पाउडार सोमजियो, अप्शन D। स' फरायसा लोगो नोंथांमोन बेखिनियानोमोन मस्ट इम्परटेन्ट MCQ फ्रम चेप्टार 2 बेखिनियानोमोन फरायसा लोगो नोंथांमोन। आरो बेनिफ्राय गोबां कमन गोलैनो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोननो बे MCQ खौ लाबोनाय जादों। आरो फैबाय थानाय समफोराव बिदिनो जोङो गुबुन गुबुन चेप्टारफोरनिबो MCQ लाबोबाय थागोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै नांखो अन्नानै कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट बक्सआव। आरो मा रोखोमनि भिडिअफोर लाबोनांगौ बेखौबो नोंथांमोना कमेन्ट्स बक्सआव कमेन्ट हरदो। स' लोगोफोर उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं।